बोसोन बिजाबनि 19नि 17 बुंदों हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो होनाय जागोन आरो फोरबोआनो नोंनो होफिनगोन 19नि 17 बोसोन बिजाबाव नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो होनाय जागोन आरो फोरबोआनो नोंनो होफिनगोन हावरियाफोरनो दान होयोब्ला सोरनो होनाय जायोनो फोरबोनो होनाय जायो इसोरनो होनाय जायो सोरखौबा हेफाजाब होनाया इसोरनो होनाय जायो जों सानो गिर्जायाव लाबोनानै दान खांनायाव दान दैखांनायाव जोङो दान होनाया इसोरनो होनाय जायो होननानै जों सानो बेयो मोजां बेखौ जों खालामनांगोन गोबां इसोरनि मावनो गोनां खामानिफोरनि थाखाय जों बेखौ खालामनो गोनां जोंहा दङ नाथाय माखौबो बुंदों बाइबेला इसोरनो होनाय जायो होननानै अकल गिर्जायाव लाबोनानै बुथुमनाय समाव होनाय बे दाना नङा मायाबोनो सोरबा गैयि मानसिखौ अननाय हहाय होनायाबो इसोरनो होनाय जायो हावरिया मानसिखौ हेफाजाब होनायाबो इसोरनो होनाय जायो बेखौसो बुंदों जोंहा माब्लाबा जों सानो गासै हावरिया मावरियाफोरखौ हेफाजाब होयोब्ला गावनिथिं लाथिख' जागोन जोबलांगोन जोङो सानो नाथाय बाइबेला मा बुंदों बाइबेला जोंनो नोरै बुंदों नायलाय नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो होनाय जागोन बेनि उनाव आरो फोरबोआनो नोंनो होफिनगोन इसोरानो नोंनो होफिनगोन जोबनाय नङा खारन नों सोरबा हावरियान नङा इसोरनो होनाय जादों बेनिखाय इसोरा नोंनो होफिनगोन इसोरनि प्रमिस बियो अनलायनाय जोंनि गेजेराव अनलायनाया मावनायजोंसो नुजागोन जों अनलायो होननायाव नुजानाय नङा बियो ख्रिस्टियानफोर जों अनलायो जों ख्रिस्टियानफोरनाव अनलायनाय दङ बेयाव बियो नुजाया नाथाय बहा नुजायो बियो जोंनि मावनायाव नुजायो जों जेब्ला अनलायनानै दिन्थिगोन अब्लानासो संसारा बुंगोननो बिसोरो जिसुनि सेलाफोर आरो बेनो जानाय जेब्ला जोङो पासनि कर्म 2 अध्यायाव नायो 47 पदनिफ्राय जों नायो बेनो जानायमोन जाय आदि ख्रिस्टियानमोन ख्रिस्टियानिटियाथ' बेबायदि जागायजेनाखैना गिदिर जागायजेनाखै ख्रिस्टियानिटिया जेरुसालेमाव फिसा जागायजेनदों 11 जन बिनि फोथायजाथाव सेलाफोर आरो जिसुखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफोर बिसोरनि गेजेरजों जेरुसालेमाव फिसा जागायजेनबाय बेबायदि गिदिर गासैनो पृथिबियाव ख्रिस्टखौ फोथायग्राफोर दंखायो बै समनिफ्रायनो बे नङा इजराइलावल' जेरुसालेमावल' फिसा जागायजेनदों बिनि उनावसो गोसारै दिनै पृथिबिनि गासै हादरफोराव जिसुखौ फोथायग्रा ख्रिस्टखौ फोथायग्राफोर दङ माब्रै जाखो बियो माब्रै गोसारखो ख्रिस्टियानिटिया 2000 बोसोरबो जाजोबाखै चार्चखौ जों लायोब्ला गिर्जानि जि स्थापन बेखौ लायोब्ला दिनै 2000 बोसोरबो जाजोबाखै खिन्थु नायलाय ख्रिस्टियानिटिनिख्रुइ एसेबां गोजाम धोरोम दङ हिन्दुइज्म बुद्धिज्म बेफोरथ' बहुतखिनि चाइनिसनि टाओइज्म बेफोरो बहुतखिनि गोजाम मोनफा धर्म नाथाय मानो गोसाराखिसै भारत आरो नेपाल बेखिनियावल' हिन्दुइज्मआ थाबाय बुद्धिज्म एसियायावल' थाबाय एसियानि किसुमान कान्ट्रिसफोरावल' थाबाय इसिबां गोजाम मानो खिन्थु ख्रिस्टियानिटिया इसिबां फास्ट माब्रै गुत्तै संसाराव गोसारखो मोनथिगौ ना बियो सेलाफोरनि अनज्लायनायनि थाखाय बिसोरो सानफ्रोमबो मा खालामदोंमोननो लोगोसेयै खौसेथि ख्रिस्टियानफोरा जेब्लाबो जागायजेननायनिफ्राय खौसे बे मोनसे लोगो लाज्लायनाय बिसोरनि गेजेराव दंमोन अनज्लायनाय जायनो जेरै नांगौ बेबायदिनो अननाय होनाय बे मोनसे बियो मानसिफोरखौ आकर्षण खालामदोंमोन गोसो बोदोंमोन मानसिफोरनि जेब्ला नुदोंमोन बिसोरखौ अनज्लायनाय जिसुनि जि जागायजेननाय फोथायारिफोर जिसुखौ खुलुमग्रा सिबिग्राफोर बिसोर मा खालामनाय नोंनो नांगौ आंनिखौनो फाननानै आं नोंनो होदों नोंनो नांगौ जादों आंनिखौनो फाननानै आं नोंनो होदों बे रोखोमनि अनलायनाय दंमोन आरो बे रोखोमनि अनज्लायनायासो संसारखौ जिसुनि फारसे एट्रेक्ट खालामदोंमोन सेलाफोरनि अनलायनाया जिसुखौ फोथायग्राफोरनि अनलायनाया जों मिथिगौ आनानियास आरो साफिरा बिथांमोना थगायनानै मा जानाय बिथांमोना थगायनानै जोंनि हा फाननायनि फैसाया बेसेबांल' होननानै थगायनानै बिथांमोना स्टार्ट जादोंमोन बेखौ जों मिथिगौ बेबो बेनि थाखायनो जानाय गुबुननो जे नांगौखाय बिथांमोना बुथुमनाय अननाय हहाय होनायनि खामानि बिथांमोना जेब्लायबो मावदोंमोन
आरो जों बेखौ जेब्लाबो खालामनांगौ दिनैथ' जोंखौ बाइबेला बुंदों गुबुनखौ गावखौ बायदि अन आं खालामनो हागोन ने आं लोमजायोब्ला आं बेमार जायोब्ला बेराम जायोब्ला आङो हा हु फाननो हागौ गय बारि बागान बन्दक होनो हागौ आंनि न' खाथिनि थाखाय आं बेखौ खालामगोन ना खिन्थु बाइबेलाथ' बे गुबुनखौबो गावखौ बायदिनो अननाय गावनि थाखाय जेखौ खालामो गुबुननि थाखायबो बेखौ खालामनायखौनोथ' बुंदों जों हागोन ने बेसेबांहालागै जों खालामगोन ने आं सान्दों जों खालामनाय नङा जों हानाय नङा बेसेबांहालागै नाथाय जोंखौ मा बुंदों जोंनि मावनायफोरजों जि हायो जोंनि मावनायफोरजों जोंखौ अनलायनानै जोंखौ दिन्थिनो बेसो बुहुमखौ नायलाय 2000 बोसोरसोल' बिनि गेजेराव गुत्तै संसाराव ख्रिस्टियानिटिया गोसारबाय आरो गोसारनानै दिनै बयनिख्रुइबो देरसिन मोनसे फोथायनाय एबा धोरोम हिसाबै ख्रिस्टियानिटिया जानानै थाबाय बे अनज्लायनायनि गेजेरजों दिनैबो जों अनज्लायोब्ला जोंनि गेजेराव इसोरा थायो बेखौसो बुंदों आरो इसोरा खामानि मावो बेनिखायनो नों सोरखौबा अनदोंब्ला इसोरखौ अननाय जादों सोरखौबा हहाय खालामदोंब्ला बियो इसोरनि थाखाय खालामनाय जादों जों बेखौ खालामनो बाइबेला जोंखौ जेब्लायबो जोंखौ थुलुंगा होदों इसोरा अनबाय बेखौल' बुजिनाय नङा इसोरनि बे अननायखौ मोनबायब्ला गुबुनखौ अननो जोंखौ बिनि अननाया जोंखौ कम्पेल खालामो जोंखौ बुङो जोंखौ थोनो जोंखौ हुकुम होयो बेनिखायनो जोङो अनज्लायनायजों जोङो थांनानै थानो जायहा अना बियो इसोरखौ मिन्थिया बियो खोमसियावनो दङ बाइबेला बेखौसो बुंदों ख्रिस्ट'खौ मिथिबायब्ला ख्रिस्ट'नि बे अननायखौ मोनबायब्ला क्रुसखौ बुजिबायब्ला बे क्रुसआ जोंखौ गुबुनखौ गावखौ बादि अननो जोंखौ फोरोङो बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' फोथायारिफोर दे जोङो अनज्लायनि जोंनि आयदाया बेनो दे जोङो गावजों गाव अनज्लायनि जोंनि जे गाहाय आयदा मानोना जायहा अना बियो इसोरखौ मिथिया मानोना इसोरा अननाय बेनिखायनो जों अनज्लायनाय बे बिसयाव जों सानफाफिननो जोंनि गेजेराव थारैनो जिबायदि अनज्लायनाया मोनसे थानांगौ परस्परे जि मोनसे अनज्लायनाय जोंहा थानांगौ बियो दं ने जोंखौ बुंनो दे जोङो गावजों गाव अनज्लायनि जायफ्रा अनो बिसोरो इसोरनि फिसाफोर जायफ्रा अना बिसोरो नङा जायफ्रा अना बिसोरो इसोरखौ मिन्थिया बेनिखायनो नों इसोरखौ मिथियोब्ला नों अनगोन दुखु निदानाव गोग्लैनाय बिदा फंबायफोरखौ नोङो अनगोन ख्रिस्टियान फेल'शिप होननानै जों बुङो ख्रिस्टियान लोगो लाज्लायनाय बेखौ बुजिनायाव जोंहा बहुद लिमिटेसन दङ फिसा बेखौ बुजिनाया ख्रिस्टियानफोरनि बुजिनाया ख्रिस्टियान लोगो लाज्लायनाय ख्रिस्टियान सहबागिता होनना बुङोब्ला माखौ बुङो ख्रिस्टियानफोरनि फेल'शिप होनना बुङोब्ला गिर्जायाव बेबायदि फैनानै लोगोसेयै इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ जों बुङो खिन्थु बेनोल' ने ख्रिस्टियान सहबागिता ख्रिस्टियान लोगो लाज्लायनाय होनना बुङोब्ला लोगोसेयै गिर्जायाव फैनानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय मा बेनोल' ने ना बेनिख्रुइ बांसिन आंथ' बेखौ बुजिया आं बिनिख्रुइ बांसिनखौसो बुजियो ख्रिस्टियान लोगो लाज्लायनाय माने लोगोसेयै फैनानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय बेल' नङा बेबो दङ बेल' नङा बेयावनो जोबा लोगो लाज्लायनाय माने सोरनिबा निदाननि समाव जों माब्रै लोगो लाज्लायदों ख्रिस्टियान लोगो लाज्लायनाय बिसोर सोरनिबा नांगौ जानाय समाव जों माब्रै लोगो लाज्लायदों हाबानि समफोराव जों लोगो लाज्लायो ख्रिस्टियानफ्रा मोजां बे बिसयाव बहुद लोगो लाज्लायो हाबानि समाव मोनसे सेमिनाराव सोंदोंमोन आरो बेखौनो आंनि बिदा दङ बे बिदाया सोंदोंमोन बिथाङा फोरोंगिरि बाइबेल कलेजनि लेक्सारार हाबानि समफोराव लोगो लाज्लायोना लोगो लाज्लाया लोगो लाज्लायो माबोरै लोगो लाज्लायो जोंनिया मण्डलियानो गिर्जायानो बिबान लायो बिसोरनि न'खराव हाबा दङ दे जों लोगोसे मा खालामनो सावरायनो बाजेट खालामनो बेसेबां खरस जागोन बिथांनि हाबायाव खरसखौ हिसाब खालामखांनानै मा खालामो दे सोर बेसेबां होनो हागोन होनोसै आरो बेयाव फैनायल' नङा सावरायनाय समाव फैनायल' नङा गामिनि बयबो ख्रिस्टियानफोरनाव बे मोनसे मोजां हुदा दङ गामिनि बयबो सोरबा आखायाव माइरं लाबावनानै सोरबा मैगं लाबावनानै सोरबा सिनि बिस्कुट लाबावनानै लोगोसे फैसा होनानै फैयो हाबा जानाया गोब्राबानो नङा दिनै सेंग्राफोर गिनो गोनाङानो गैया बे होनायजोंनो हाबा जाग'नो हायो आरो ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबा मा अनलायनाय बियो ने 1,00,000 1,50,000 फैखायो जोंनि गामि गिदिरफोरावबाथ' गुबुना होनायानो
आंनिखौथ' आं हिसाब खालामाखिसै बेसेबांमोन सोर बेसेबां